खन्थाइनि मुं दाया आंनिसो फागुन। खन्थाइखौ लिरदों आरो आवरायदों आं लकेन दैमारि, धेमाजि गेजेर जनाय बैग्रिगुरिनिफ्राय। फैदो बिदिब्ला खन्थाइखौ दान्दिसे खोनासंदिनि। दाया आंनिसो फागुन। नोंनोथ' बुंखादोंमोन नोंहा गोरबो मोननै दं। आं मिन्थिसेयावबो नोंनि गोरबोखौ खावनो नाजादोंमोन। दाया आंनिसो फागुन, गोरोन्थिया नोंनि नङा। बोथोरजों लोगोसे नोंबो मान्दार बिबार बारलांनाय बायदि नों सिरियै सिरिलांबाय। आं सानस'ना मोनाखैमोन, आं हमदांना मोनाखैमोन फागुन। मोनसे गोरबोआ गोरोबखांनायनि उनाव आरो मोनसे गोरबो नागिरगोन। थारैनो दाया आंनि मार फागुन, थारैनो दाया आंनि मार। आं गोसो हमथा हायैयाव नोंनि सिगाङाव फोरमायदोंमोन आंनि गोसो सानस्रिफोरखौ। गोजोन्थों आंगो लोगोफोर, आंनि खन्थाइ आवरायनाया बेखिनियावनो जोब्बाय। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव।